nang ka buba kira nang kaijak sidi jini next generation jeng nang tunggu serai nang tunggu nang kaijak oi daitini nang serai ngai jeng ya fa sidi amanu sadi rasmata na thang saika buba kira nang kai sidi rasmata am saka jebabe kok saka buano ani bukan mukti kelai thangka hingga batak jorati kaijak dia ang tagbo miyaw basaw buba kira nang daiti kaijak sidi je naitu romana rodi buma hingge honu ano phona je aningoi haningoi dofaningoi ani chamu numung sijak ringjak borokno naitu rodi je chaka pangotong hapar konak beser phalto anu naitu rodi bobai rang kaisinai bohu hingge buba grabo je boromano yasang nanai hu gale kok to paija hapone tawo hai borok kunina asori kok sajabeni ani belai ang mani bus kau kosto matau tau buba ura buma mata mo harin kial gata hamia kelai tung jauh खूब दुर्बल हाइनि बुबा ग्राजे मिया सामानि हाइनि मांग बनि बांगोनि जे जान जा मताइ न बुइतो सागै मुइतो जाय tung नेराव ए माता mo हारानि बिबु देबि निंगै जत्तनु जान जा जे मताइ तमना बुइतो सागै खुलुमबाय जदि आर बुबा ग्रानाव बाहायनो बब असुस्थ हामिया मिया खाखला बुरि बनुगानो खाखला बति आं बाहायमिया से फना ने गबोबोनो काम करंगै दफानि बं हानि बं खरकसा बरकनि बासै काम करं तंजागै काइजाक जाजालां सितेने जे मताइने दमनेरो जत्तनु खुलुमबाय जाति जागो आं खूब कष्ट के तंगोबा ग्रा हानि बंगै हाहेने आं खुलुमया फारो आजार मानजाक फाइने आनि बखसनबो जों साल हाउ हर इतिनि कगनो साइबेया हाइबो नाजाक्रा रक हयतो सिखना आइगे आं किसा किसा कक साइ लाई थांसनाय आं गोबां कक सानायले अरनियो बुबाग्रा अरने जे त्रिपुरा हावचिनि बुबाग्रा दफानि बहै हानि बं जातिनि बहै सब जेफ्रपानि बनि मकलनि मुक्ति खिलाइ मानि जत निराव नुक तंबाय खाना सुबानि बाङिबो चिनि हानि बङै चिनि जातिनि बं चिनि दफानि बाय नेक चिनि जर आनि बखस आसक तंनायनि बसा बुथु बर रासिनि बाङिसि बतिनि मुक्ति खिलाइ फायो आनि आशा एवं विश्वासा जे बने चिनि थानी आशावै विश्वास खालाय चिनि बांहै दफानि बां जे मुक्ति खिलाय मानो एकमात्र चिनि कृपा सारकसि बनि मकल मुक्ति हुमासिनाय मियां बनु सिंखा महाराज माता महारानी बाहायले तंजा सिंमासि आं ककनो सिंखेनि मिया गांदा वार खमलुंगो बनि मकल मुक्ति फाय थांका फना पवित्र आनि आमा हस्पिटाल केलकाता ओ असुस्थ हाइफोन आनि आमा नां थांनाय मेलिया आनि विश्वास कैसे आशा दं आनि त्रिपुरा हानि बुमारक बन आनि आमा हियासाक नांगौ आं मुक्ति कननि मा खलाय खामिया बुरै हिंकेसिबो आनि आमा मा त्रिपुरेश्वर जखन आमा बसुमती आमा मा गंगा आमा ओहाइतेन आनि त्रिपुरा आनि जाति दफानि बुमार नां आमें खाखोइन आज पर्यन्त आमा आनो कल खायो फाइसिरि फना आनि गाना रहने आं थांमालिया मिया बहो माय खसबन बनि करी बुमान थुं जा हेपन बया करी मिया प्रोग्राम खाइ दंबाय इके बनने तिनां सावने आनि बक्सं फाइबायदि बोले बुमा हलिया नाव हलिया राजा मुथाच हलिया खलाय चिनि बांगा सिरि खौ काइ तंखलाय बनो जों किसाफोरनि समय जरा रलाय मेनाया दे तिनि जरा र नांसिनाय जों तमाके चिनि जे 75 बছর 30 বছর कांग्रेस जोंलुक फायखा 30 বছর गजाक सं सिपिएम सं खाइ फायखा आर बनि ओला जे ताबो खाइ थांखा जुत थनै ताव फाइसो फायखा बुबार ताव मजुनुखा ताकफन yang tongnai borok kobang ma raima शर्मा 70 71 ban थेवै बन कुनो विकल्प खरै borok फाइबा सा फाइनाय नक नांफायनि जागा खरै काइसा न काम खाइ ज्राय आसाय रमैया बसा बुसुक श्राद्ध खाइमिया पान्दा खाइमिया खलाय तांखलाय हुखलाय रहजंनाय राव अरबो yang बनि बसा बुसुर तंना हनै ताम खलाय जे तंखा कुनो विकल्प खरै एरपर ताम नों खासों हठात के फाइसो फैबे गातिनि गसांनि सरकार नै चिनि बरहंगे ताम हजाया हजाक जा फाइबेले चिनि बरहंदर ना हमखरेरनाय बाहरे बांगले बायबाय बिया कले खतनै फाइबेदि थालाय जाखा दले जतन ओ गसा गफुर नायरावनो कांग्रेस रनायराव त तबै फाइखनो बले 78 न हठात खलायतै फैखने बले गसा खायै
사부터 congress 30 아주 가내는 또 이파이 파이쇼바가 진 앞으로 진이 1964 선어 누가 진이 트리프라니 하니 버러로 자라기 살렉 레카파라 릉통레로 누가 트리프라 하고 시에스르르 진이 방이 도파니 바이징 바사 일레 한리아 너희 1964 선어 간데 거프라 파라워 아니 bersama 앞으로 selama 아사유 प्रथम त्रिपुरा जाति जुब समिति होनै बलायलायनि हिंके आसायमानि दाखौसो आफोरन थेकेने थै रालहा कानि बसाव ताकफानो त्रिपुरा सानि थै सिनुंनाय नेशनल पार्टीनि थै नुयानो इंनायनि राव हाके फाइ सोटात आतत सनो कांग्रेस न सेस खलाय सीपीएम फाइ चिनि खरक बुरि आफोरनो एमएलए फायो आपरा जनरल सीट दुईटा सीट माखा विश्रामगंज सरेला माखा हरिनाथ शांति बाजार थांका चिनी द्राव बाबू और बागमा माखा दारती और तागरजला माखा चिनी बुआई नगेंद्र खरबरी मेंबर पाई कांग्रेस पार्टी थांमानि बुक सं एप्रिल तम नुखा पहाड़ी अब जों तम हलाय काफर तेउजेस खाये रक और का बाक्सा बुसो सिनाय दं सिया दंगो चीनी बुरी रक त्रिपुरा सुंदरी नारी बाहिनी हनै त्रिपुरा हा कसानि बुमानि बुमंतैनो त्रिपुरा सुंदरी हानि बुमा रांसा हा त्रिपुरानि बुमंनो दैनि चीनी बुरिनि संगठन खायनाय हनै जों खलायले त्रिपुरा सुंदरी नारी बाहिनी जों बासलायबने आपरे जों ताम दाबित चीन हानो नारकनाय जों लाजिया जों गिरिया चीन हानो नारकनाय खलायलायै बराव बासा बासा खायमानि बिसेसनि चीनी रिनाय मेरें करिखा ताकमं करिखा कमाय थांगा आं जखन 1984 85 सनो गया मोसामो हनै उमाकान्त मातो बुरि रंतिलां थांफ्रा मोसामो हनै आनि कायसे बखा आनि दफानि आनि जातिनि रिनो आं कारनाय आं रिसा सरनाय सारा कान्ते कामि जय कामि काइपिं ब्लायै कोनो रकम खलायरि रिसा आं कांदक सिमा सुओ चिन ताक बरौ रिसा रिनाय मेरे इनके कांब्रि सिमा सुओ इरलाई मेरे चीनी करिखा आफरनो ओरिनो कारगो इरिसानो सरवै आं प्रथम आततय 84 सन आं अरो उमाकान्त मातनां पिलासे गां गरे देन संग सारयो परे तामखा चीनी बुरिनि कम सक्रिया हाके चीनी रि ताक बरहिंता अखारि फाय चिरि साइता अखारि फाय का फायां खामों बुक सक चीनी बुरिनि महा शक्ति दंगो बोपरे तांखा चीनी जबरक रक थिला कटन मा कतमरा पादा ओखलाय थिला थाइनि थाइथमा सुयक बक शांति सिंया ओदें या जतर सिबाइन अक्रा रक बुत कत हनि चनो आफ्र तामला चीनी बुरि रक पांदा खाइने थाबरा जों चेक खाइ बुरि रक थाङै गामि गामि थिला गयरक रवैसों बखाव खिबैसों पांदाव जों थिला खलाय रलिया आ चक बोतल गला न जों लुखलायै पांदा खलाय ताक चिनी तिरपा हाव तिनी चिनी विशेष के जमातियाव ताबक थिला कतर आसु रलिया चकम खलाय थाङो एकमात्र चिनी बुरि रक खायो ताम जों बुरि रक माया त करो तंगो बुसु बुलुं नबो खमबुलुं खायमोने खमबुलुं नबो बुसु बुलुं खायमानि हानि बागै बखसो आं कक लावरि नाया आनि कटर तेबो तंगो सानाय तबाके जों तेबो न कायसा आं बसायमा थांसिनाय 1980 सन सारा त्रिपुराव सुकल्पित भाबे गाहाम खलायै जेखो फानिंलांथों बरक चीनी त्रिपुरा हानो कंबली खिबिसनाय बरक मां अधिकार सिनाय नि बरक विकल्प छैमानि किन्तु मताय शैलिया हाहायना आशिसनो एकमात्र चीनी बुरि रक हजार जारा किलाव ताव थांनाय बायदि किलाव आरो न हेलिकप्टार खलायो आर केम कटमा सियापि केम अमाहाय खलायै आस्ते सात आस्ते मास पर्यन्त बसा बहाव चुयै आजागा आन्दोलन खाय माला बखा बिरजोग लाथा सुं कासे आरो हाथाय जों आन्दोलन बाखायखा चलारा मास्राबा करिखा जतन बलं हाजाक आर जारा चलारा स्रायबो साबसार तंके लाइन रगो शांति कमिटी तर लाइन ब्रुम काव खिखेर बुथार जाबायखा मासाबा करिखा जराव आफ्रंदे बोरै मारि गिरिफोरानि हयरात बोहै बन खबर हयना हावै गारि गुरा करै बलंते हि थाङै ताहि आति जमातेने बता आफ्राय बनतै
थाङै बिस्रांगोन जरा आगाव जों बोरै दावबागै जों सिदान्त नाका जेखौबा जों गोथै बोरै रक बाजार हाथि थांमाले हायथालास्लार मास मास गरिखा बालंस खारमा तंसे खेत हाथियां माइ राजाया होक माइखौ राजाया माइ तो बरजाया जेखौबा जों गोथै मारे जों जेखौबा हामलिया फायदो उ केमो कासावै कायसा महाशक्ति जों बोरै रकफा आन्दोलन खायनाय सिनाय जानसिरानि कगनमा साखा जानसिरानि कग भारत बर्षआव लारकसिनि आन्दोलन खायमाया जिनि बोरै रक आरो बर' अब बनि शक्ति प्रयोग खालायनो सादिन तिर अब सादिन भारत बर्ष माने जों आलक खालायलासिनि जारा गामिन अक्रा साक्रा सलारनो बुरा बुरनो थुनै जों सालाके इन रकासा सिरि आगेजि बुकुचो भाद्र मास अगस्त जों केम थांगै पहिला 250 जन खालाय जों गासालाय उलंके जाग्लिया जत बुरै गामिनि यांनि सानि गोबांबा थांजाक जारा बयस्क आफ्रात थांबाय खाना चले जाया बरफ यांनि अमरपुर साइडनि गोबांबा थांखा तेलमरानि हियै जम्पतिका बमराति हि आनि फायखा सदरनि फायखा हाके खालाय 1 मास 5 दिन अनुब्रत सातुं साव वाति साव बहंबाय गरि खालायै आन्दोलन खालायसि डाइरेक्ट निजे इंदिरा गांधी बमा सावरखा बर दाबि सयद हुजाफोर मुसहुसिन बारनि राज्यपाल गुवाहाटी उतंगो बफाय सकफै आनो खबर होखा फायग्रादि पीके मसाहारि शशि प्रकाश डीएम आरजीबी दा एसडीओ सयद हुजाफोर महेशन बारनि ब राज्यपाल पेराटियाव आनो तिलां बर खबै उंक्लो बुसकां खलाय तिलां थांगै आफोर बर बाइकक सालायरखा राज्यपाल आफोर तामहिसिं ब आनो निनि त्रिपुरा हावा खरकसा ऑफिसर कत डैम खरकसक दाव करै डॉक्टर ऑफिसर साबो दं करै कत ऑफिसर बुसु दं सुंलांगने एक कथाय आं उत्तर रेखा बनि बाङै तो नों तो गोबां बाताक सों दं ऑफिसर खर बुसु दं त्रिपुरा हने बनि बाङै तिनि सिक्सिदल जों नाङो जिनि किछु करै बनि बां जों सिक्सिदल साने सिक्सिदल मारनाय डाइरेक्ट कक सालायमा पाइखा जत बेपाक नंबो सुयो रेकर्ड खालाय तलां थांगा रहरका एरपरेंके जों आरो खबर सफैका मालायनाय 11टा दफा दाबिथि आफ्र आं थांगु पवित्र निकट नौ से सकफैजा तदा गामि नक्सकरिखा गामरि करिखा बके सरनाथ चाइ दंजा जाऊ गानि लगे करिखा साबना प्रेस मीट खाइखा आं खनाके दिल्ली थांसराय तीन प्रेस मीट खालायै बेराव जे सांबदि रिपोर्टार जे आन कक संखा आं कक थाइसे बराव 10 जना प्रश्न सोंबानि कक थाइसे उत्तर रखा आं देराव जे 10 जने 21 सेकेन्ड 21 मिनिट देराव कक सालायो आं कक थाइसे पान उत्तर नाय देराव जानि जा जे आन सोंबानि बन देराव उत्तर फेरौना दिले आकिसे बुखुस आं पवित्र नाहरखा गबाय लगेर मान प्रेस मीट खालायो टेबल मा सप्रां लायखा दैनिक संबाद सं त्रिपुरा दर्पण सरक आनो सोंलायो तमानि बां थांनाय बाहिन थांनाय कयटा डिमान्ड थां तो कदा आं आरो किछु बान्दर सालाया सुदु दिल्लुआव प्राइम मिनिस्टार बाय मालायनि थांनाय आसु साइताने कुनु डिमान्ड से जखन आरो प्राइम मिनिस्टार नि मेमोरेन्डाम रायना आफारनि रक सिनाय आफारनि रक सामानाय हाकि बहुक संमा थाङो अम आनि कगया आं होनो मताय न आं थै थांमानि अलफानो ओ हा आम्बा बसुमति कग बासै सालांथों उदयपुर तो किल्ला जयनी आवर तला आं साइजों गाड़ी गाय थांगो मासमान करै लामा बलं बिपाक जाजा गांदा याग्रा देब्रा बफां रक न तक्सा तबले आं साखि खलाय थांगो जे जागा आं खलाय थांदों निराव बासै मासानाय त्रिपुरा हानि माङै नै बुखुसाव ताबो हाय भिडिअ कैमरा दंखलाय निरनाव फनक बाय मा खामो नारै करै आफरा कुनो किछु करै हानि बां दरना आं साफानो केवा विशेष जानाय केवा विशेष जायांनाय हाफानि बखावले दं थांगो आं हानि एक दिन आं कमामानि उलाव हानि बासै सानाय आनि विशेष कायसा दंबां हानि बाय बुखुक सनो आं आसन कबा मुसु केव आसक्ता तंबाय जासिरि दाबे सिनि बुरि रक जेबाबे खायफैखा कमलिया तिनि इंदिरा गांधी थांगै जोंमायखा डाइरेक्ट गुवाहाटी थांखा तरनी गगৈ मुख्यमंत्री पीके मसाहारि एडवोकेट बय मालायखा एरपरे ताबो तासिकमो तावनि मेघालयनि
haba Shillongni Mukhamantri ni boni bupa pike mosari biya sangma bo dilio tangsok suno naisin yoi bo bai bo malai kok salai pheka ad gonto par bo bai bo kok salai ka ne Dev Joy Singh MP malai ka borong jokhon chung dilio ka saila hakene borong jotone eker pore ekra MP ro chuno malai kha ri hore malai bor kaham kha ar ni Haranjan Laskar tribal minister for ganure ho যতন বড় মালাই তিরপানে কাহিনী বড় সিং খুব আফসোস দুঃখ না কিন্তু আপনার কংগ্রেস সরকার আপনাকে যিনি প্রাইম মিনিস্টার ইন্দিরা গান্ধী বঙ্কে বসা থিজাওই বম থাঙै তङै ব सकफैयाखौ जों आरो 14 दिन नांखा इनको 12 दिन तङै 14 दिन को जों मालायखा किन एक बुखनाखौ जे जेखाने ब कक बुथारजाक माने अफिसनो जों तलां थां आब्रानो जों तलां थांजावै 45 থেকে প্রায় ঘন্টা কাছে जों आसो कक सालायखा खूब दुख प्रस खालाय जेनेराव 11টা दाबितै थमनना आं जे मानसा आं सेस्ता खायनाय आपरो बहनै मोटामोटी 11টা दफा दाबितै बने ब मानिनाय खाब खालायखा बाहितेबले तिनि प्रथम 6 शिड्यूल बको सेजाक 6 शिड्यूल सप्तम तंगो बन पहिला निर्वाचन खालाय 3 বছর পরে সবাই হাই 6 শিডিউল ঘোষণা খালায় নির্বাচন খালায়নি বको सेजाक खब खालायला सप्तम पंचम सि पहिला 3 বছর बखलाय 5 বছর কারलिया याकं कलिखा प्राइम अब निपन चक्रवर्ती ब आइनि फाइखानो याकर जब खायखानो 6 শিডিউল सप्तम पंचम निर्वाचन 3 বছর পরে বন সবাইসি হাহাই 6 শিডিউল খালায়রি তা এডিসি ফাयो শুধু একমাত্র নিরনি বুড়িয়ন অবদান যে জায়গাফাং বাসাই ছাইরাগো तेबे 6 শিডিউল तेब दाहका रोमान स्क्रिप्ट बाय कक बर्ग मारनाय किन्तु ताक पॉइंट राज्य सरकारिया 6 শিডিউল रोमान स्क्रिप्ट बाय कक बर्ग हने आफरबो जों दाबि खाय जाबोनि दाबिया ब आफरनि दाबि छिसो एरपरे हस्तान्तरिजेम फेरत যারা বুইনার কলাই থংনাই বেনিও রাগ জাগানা মা ফেরাवनाय गोबांमान জায়গা কি ফিলিমাখা কেব অস্বীকার খাইমেয়া আর দাঙ্গাও যারা বুথার জাগনায় প্রতি ফ্যামিলি পরিবার যতন চাকরি মাস মাস মারনাই মারখা আর যারা পরিবার থইনাই ক্ষতিগ্রস্ত বর্ণ কিসা কিসা মারনাই বন্ধ মারখা যারা রিলিফ করে মাইয়া তাবু জরাতি মারনাই যত ইন্দিরা গান্ধী বখলাই রখা বনলাং হনো দৈন্য দৈন্য ইন্দিরা গান্ধী দৈন্য जे आपरा जों सालाय मानाव जत्तनि किसा किसा ब सक्सेस खालायरा लागा हायनि बांगै आनि बुखुक सं तिनि अमनि कक सानायां जिनि बुबाग्रा नकफां ब जिनि बांगै जे बासाखा आइदे फानु जहन दिलो थांफोरां तीन मूर्ति लेनो आरै बोसोर स्राय बरक नायथक आफर बनि आरो नो क्वार्टार न जों आफर बुफा एमपी ताउ जिनि बुवाग्रा नकफां बुफा बे एमपी दंमोन आरो क्वार्टार जों गासैगो आफर जिगन सा आरै बोसोर आंबो आना दोनस नायरो नि ताल फनगो रिनाय गादानि खोदों सुक्रगै नागै बुफां खुंबो देनो साजगै दोनस नागै बुफां बेदैनो नखलाय दोनो खलाय रै बना आं बामानि तैफै ज 12 दिन बनि क्वार्टार दं फर बनो बपक जंमैया बुमा बजे जाखबा नहर दांना ए फना हि ब हायरे फ्रेन बनो कंबास सानाय आदर खायजा जाव आर जहन मातार बारियो ब मन्त्रिनि थांफोर बुधबासाय कांग्रेस निंफोर आफ्रो ब जागा एलेका ब आंसुबाय बबे बायसे कक साyi आर जिनि दारुतिनो बाजारफोर बांबा बन्तबनि बिन कक सारो हागि जों फाइले जाखैनि बरनि फेमिलि खूब आदर खायो हामबो हामजक आंबो बरनो हामजागो हानि बुखुक बुबाग्रा जेबा बेसिनि बाङै बासा फायखा एकमात्र चिनि नेता नकफां के बुबाग्रा बके बुने किरिया के बुने लासिया बनि कोटि कोटि सम्पत्ति ता खरस खाइ चिनि बाङै बो बासाय तंबे जों कि बनो लगे रंबया तिनि आं বিশ্বাস खायो पुइतो जागो जों दिनै जतनो अरण्य तिनो आर किसि सभा बिसिनो पन्देराव जतनो सुमाय तां थांबाय जानि कबक जावो जिनि बुबाग्रानो जों याख्रामालिया जिनि काहानो जिनि माथायनो जिन अधिकारनो बकाइसे जिनि आफाजोंनो तय फाइमै सिनाय हायनि जत বিশ্বাস खायबाय जादि आते कैसा कक सानि मोजौ नों तिनो अर तवैसे बामपुरसे बसर बसर पार कामि खायचा जाक मिया फाइनै बरक नो अरो नि जागा फनानि जागा नों हि ब सयरो हेगासे नों जागा मालिक मसिफु जों हागिसो सयलाय सरि सयबाय
artini bo I asaila hanu bo tini thila hanu o to sil thau mi a phaini borok bo soiro he kaise je phona das phona chakrabedo kaise bang asai mang sinai pu obviously sinai pu bono so soibai boni bangai no chini tini bubagra phai smai tang basa phaika jeka phani chini no জন্ম মৃত্যু কাইমানি জাগা জমি যা সিদ্ধান্ত যা ছয়রই মালিক নাই जों नोंसिनाय हनि बुबाग्रा तिनि बासागो बुबाग्रा पहिला ताकलाय 18 21 नि सिगां फाइफ्रो बनि क्वार्टार आरो राजबारा नै हरे याग्रम थापसा साव भक्ति नों आनो लगे मारनाय उंक्लाव बसकां नों मा तंनाय आं नो बुमा हायखे आं नुगो आं अरो आसाइलिया और नकुनो शिक्षा मालिया आनि जामुं मुसिलिया और जामुं मुसिलिया कामुं जुमुं मुसिलिया तंमुं जामुं मुसिलिया आंले हाय नखा जुमि हे किसिमा तंसु आनो लगेरवै जिनि दफनि बं हानि बंगै आनो सुबाय लगेरै तंफाइसिदि याक्रगै मुक्ति खिलायनि दिनां बनो लगेरवै मा तंजागै आं व्यक्तिगत या बो तै बानो खाहायांगै सावनी लगे मारो जाओ हनी ताको बुकसो जतन ओ कौना साव तां चिनि बुबाग्रा बसकां फाइकन तां निर्वाचन एडिसिनि फाइ तंग जाओ जतन जे कुनो बरौलां थरन हो जे काना गुजा करा कंपा नुगो नुया गरै गनां रोंगे हिता बाय जदि जे बरक नो बुबाग्रा बो टिकेट रोय बासरै रहनाय आनरस चिन्ह आरनो बुत रोय आरो न' बुत रबायै जिनि दफानि मोखांना फिरक दमानि बां जिनि जायरनि भबिष्यत बरनि याकं बासा थाइ खलायनि बाङै फाइबाय जादि सुमाय तंबाय हन कबक जावो ते कायसा जारा ताकफानो बुबार हि तंनाय रंनो आं कायसा कबक मुसुंबाय जावो नों कुटि कुटि रां तै मसय फायानि ब जागा नों बासा फायनाय कुटि कुटि रां मानै या फाइरो हजाकले बजाकन नेरं बासा फायने आसिक सांग बरनो संगो वान शक्ति बर वान सक जरा तंका जारा अन्न पाति तंनाय राव बर वान शक्ति देर वान सनि जरा तंको ता बसकां फायने एडिशन निर्वाचन राव बनि सिकान वान सगै जिनि बबाग्रा तै दुलै तां तंमनि बनि ए बुरि फांहाय बफां सागलहायके तंमान नेरं फाय तला बाथा फायनि जालांथो आते कैसा तिनो अरे नुव 1000 रिनाय बाय गुन्दा बाय चिनि बुबाग्रान आशीर्वाद तंजावो आंनि ताखौ बुगसं जे फायजानाय राव बुबाग्रानि दामियांथों दामियांथों खोदोंथों सांथों नाथों जतन बनि आशीर्वाद तै यासाक थांबाय जदि गबजावो कुनो दामनि मूल्यनि कसाकुसि करे शुधु जोंवान सौमा यासाक जानाय बुबाग्रानि आशीर्वाद होनाय आं माने आं माया आं काहाम आं हामियां तांबाय जदि बुबाग्रा जेसंनो तै दुलै बसबखा हामियां फायगा बनि त्रेता जुग रामचंद्र न हनुमान खाखलाय फिकौगै फनो सिरि फनो बहायसि तिनि फनो मालिया बुबाग्रा जिनि बांने आसिक ब खारियक जा खासाजा खारवायजा फनो मालियानि आसिक बसि बतंगो हानि हाय हायनो आं जत्तनि पालंगै आं बुबाग्रा न कुटि कुटि खुनु याफार जाव बुबाग्रा नों गाहाम जे जागा तंदि गाहाम तंदि आं बनो तिनि कबाव ते कैसा बुबाग्रा ना हुंखा बुबाग्रा नों कायजाक सिदि जिनि नेक्स्ट जेनारेशन जों नां तंगो स्राय नां तंगो नों कायजायै दायतिनि नों स्राय ओंलै जोंनो याफार सिदि आमानो सादि राजमाता थां सायखा बुबाग्रा ना कायसिदि राजमाता आम साखा जेबाबे कक साखा बनो आन बखान मुक्ति क्लाय थांखा Hingga batak jarati kaijak dia, ang tagbo miya basaw bubagra na daiti kaijak siti. Jen ay tu roman na rodi buma hingga honu ano. Pona je an nengoy han nengoy dop han nengoy an isamu numung sijak rengjak borong no na itu rodi je caka pangotong hafar konak beser palo ta anu na itu rodi bubai ang kaisinay bohu. Hingga bubagra bobu je borong mana yasang nanay hum. Gali kok tu paijak hafun tawa hai baru kunina asori kok saja beni ani belai ang
Mani bus ka bakau kosto matau tau buba ura buma mata mo harin kelga da hamia kalai tum jago khu durbol haini buba graje mia samani haini mang boni bangoi ni je jan jam motai no buito sagai muito jai tong dero e mata mo harani bibu devi ningai jottonu jan ja je motai tamna buito sagai khulmbai jadi ar buba gra no bahaine bobo osusto hamia Mia kakla buri bunuga no kakla buti ang bahamia si hona ne gabo no kahang kerengoi do phani bo hani bangai khoraksa borok ni basai kam kereng tong jawoi kaijak jas dalang sitene je motai ne dong nero bujotonu khulmbai jadi jago ang খুব কষ্টকে তংগবাগ্রা হাইনি বাঙৈ হাহাইনে আं खुलुम याफारो आजार मानजा फाइने आनि बखसनावबो जों साल हागो हरा इ जोंनि गंनो साइबेया हाइबो नां किसे सावै अरनो पाइरसिनाय आं जुदि कक जाया तमसे गन्दर आनो खमामा खाइजारे जुदि बसकावो फायै हाइने नरबाय जरारoi